प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों बे थाखाजों जों बानायगासिनो दं हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयो खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दंबावो पलिटेकनिक बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा खिन्थु फैसा गैयामोन खोथाखौल' बुंदों बियो माजों मावगोन दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों सनमान होनानै बिनि सायाव जि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों आरो आयुष्मान हस्पिटाल दङ बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट खोब मोजां प्रजेक्ट बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ दा बेबादिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों दा टटेल मथथे 700 कौटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं आरो